Tini kana 10 tarik Oktober 2024 जों tini korbok ni SDPO te sini Nazir Sahib gorang babuno te मंदिर घाट बनाई ते मंदिर घाट नाई मनी लगे लगे sini रोजे तीर्थमुख मेलांग मनी जागा अमो korbok महकुमा प्रशासन बाई खाइजागो ब्लक प्रशासन बाई खाइजागो ये ताकलाय बेलाय के तीर्थम थांमनि बाङै रोजे तीर्थमुख मेला नि जागा अमरो अनेकटा हाकवा थांखा तारपरे खिथाइरा कल कइलाय थांखा अमनो जों प्राथमिक भाबे जों दिनै कनै गुरि नेलाय दङ जे ताकलाय मेला खाइनि सिगां बमथि डेभलप रखना डेभलपमेन्ट सामुनि बाङै जों दिनै गत डिएम सारनो मासानाय ए अथॉरिटी रनो मासा जानाय फानरनि बाङै ए जों सामुंतांनि बाङै तमा जिनिस नां अमसों लिस्ट खायै ब्लक प्रशासन ते दिनै महकुमा प्रशासन दायसरो उइते आमजनतानि साहाय्य सहयोगितानि जों मेला ताकलायबो जाते तैतरमानि परेबो जाते मेलानो नायथकखे खायमानातै मेलाओ सारा त्रिपुरानि बरक तै रायजोनि फाटानिबो फायो बरकबो जाते मेलाओ एन्जयमेन्ट खायमानातै डिलाइट खायमानातै इनके उपभोग खायमानातै बनि बाङै जों दिनै गुरिनि लायदो बसकां सालो वातै थाखा आंखे जों तेइसा फाइनाली गुरि नाय एस्टिमेट दं बाङै साखानाय अरन्य जेरकम भाबे आगे तंमनि नर्मेल सि अक्टोबर नि साखालायनाय बनि साराबो जों कागजारगो हा लगै ते लुंगा दिगिरगो सुन जागादे तुक्लायमानो ताकलाय साखालायनाय साखालमानि बिनितै दिनै मेला साथक खायनि बागै हामबाय मंदिर घाट তিনি आं एग्जाम हिसाबै कर्बको जइन खायमानि परे তিনি प्रथमबार विजिट उइथ एसडिपिओ कर्ब ते आनि लगे गरंग बाबू और जारा तंनाय रबरंके व्यवसायी रग कर তিনি बाजार बार मंदिर घाट कैसा तैदु पिसिङाव क्लाइजाक बाजार कैसा इनके मंदिर घाट जों पहिला जारा टुरिस्ट राव फैगोनके मंदिर घाट पहिला फायो मंदिर घाट থেকে yang नारिकेल खुंजो थाङो रयसबारि थाङो आमो कैसे बाजार सिमबरकनि एलाका बाजार कबरक सानायरनि बाजार और जत एलाकानि हाजाल गारि पायार दंनाय रनि जत फाय बाजार फैबेगो आफाल फैबेगो आपायनै फायो एके व्यवसा बानिज्य कैसे सेन्टार आमो कदक मारो मुचलै तंमनि जों बरनो तिनि कारो देमानो हनै फायो मुते थां देमानो हनै फायो ते लगे लगे और जारा तैयो तैतरमानि परे कष्ट माजाक रनबो आइलाङै थांनाय और मुक्सर स्कुल जारा व्यवसा बानिज्य खायनोबो जों फटो बुजां लैखा बेलायखे हामबाय जतन मंदिर घाट ल काहां कसं थं कसं थं हम बाङै भगवान धन्यवाद।